जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय जाय चेनेलफोर दोङो, बे पर्ट्रेट चेनेल, बेयाव जथुमफैनो हानाय, नुजाथिफैनो हानाय नोंथांमोन साफ्रोमनिबो सिमबो आङो जोंनि एक्स वार्कारनि जानानै हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे समाव। दिनै नोंथांमोना एक्स वार्कार होननानै गोदानै मोनसे गोदान आफाद दाबाय, मानि थाखाय दानो गोनां जाखो? बे समाव जोङो मानो थाखाय एक्स वार्कार बे आफादखौ दानो गोनां जाखो, बे बाथ्रा सोंथियाव बेखौनो जोङो फिन होनो इस्सा खालामदों। दिनै जोङो 1987 to 1993 बे समनि पिरियडनि जाय जागायजेननाय बड'लेण्ड मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्टआव खामानि मावग्रा जाय हान्जाफोर दंमोन, बे हान्जाफोरखौ लानानै दिनै जोङो मोनसे बेबायदि Ex Worker, Bodoland Movement Ex Worker बे आफादखौ जोङो दानाय जादों। दायो बै समाव जायफोरा बेबायदि जागायजेननाय बड'लेण्डनि बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन, मैखोम बाहागो लाबोदोंमोन, एबसुनि जानानै बा भलन्टियार फर्सनि जानानै बा बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिंनि बेबायदि खामानि लानानै बेबायदि मावबोदोंमोन, बिथांमोन हान्जाफोरखौ लानानैनो दिनै जोङो माने मोनसे खौसे आफाद, बे बड'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ जोङो दानाय जादों। थ' जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ दानायनि बेबायदि गोनां बेबायदि खैथामान थांखिफोर दङ आरो जाहोनफोर दङ। बे जाहोनफोरानो जाबाय, नंगौ, जोङो नुबोदों, प्रथम एकर्ड जादों बिएसि एकर्ड जादों, नैथि एकर्ड जादों बिटिसि एकर्ड जादों आरो दायो थामथि एकर्ड जों नुबाय बिटिआर एकर्ड। नाथाय जोङो बिएसि एकर्डनि समावनो, बिनि सिगांनिफ्रायनो जोङो गोबांथार बेबायदि स्ट्रागोल खालामबोदोंमोन, बेबायदि खामानिफोरखौ मावबोदोंमोन, बेबायदिनो आन्दलनाव बेबायदि बाहागो लाबोदोंमोन। आरो बेबायदि आन्दलनाव बाहागो लाबोनानै दिनै जोङो बिएसि समनिफ्रायनो जोंनि बे हान्जाया, बे दोलोआ दिनै माने बेबायदि डिप्राइभ बेबायदि अबस्थायाव जोङो थाबोनो गोनां जादों। जोङो खुनुरुखुमै बेबायदि अनसुंथाइफोर, माबा मोनसे बेबस्थाफोर थांना थानायनि खार'नै बेबायदि जोङो जेबो माने मोनबोनो हायाखै। थ' बेफोर नोजोरखौ बोनानैनो, दिनै नोजोरखौ खालामनानैनो जोङो बे आफादफोरखौ दादों। आरो लोगोसेयैनो जोंनि बे दायो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार जिथु दादों, बे दानायनि आरो थांखियानो जाबाय, जोंहा नैबे थार्ड जिथु एकर्ड जादों, बे थार्ड एकर्ड बिटिआर एकर्ड, बे बिटिआर एकर्डनि जिथु दफाफोर दङ, बै दफाफोरखौ एखे आखरे आखरे जाफुंसार होनायाव जोंबो बेबायदि गोसो मोदोम बेबायदि माने बाहागो लानानै बेबायदि जाफुंसार होथारनो बेबायदि थांखि लानानै दिनै जों ओंखारबोनाय जादों। दा बेनिखाय जोङो जोंनि बे आफादा दिनै बेबायदि नोजोर बोनानै बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार आफाद हिसाबै जोङो गायसनबोनाय जादों। फैबाय थानाय जिथु 7 तारिखआव जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिटिआर, बिटिसि एरियानि थाखाय, बे बिटिआर एरियानि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो बेखौनो जोङो दिनै थांखिनानै जों बुंनो हायो आरो बुंगोन, जोंहा जाय थार्ड एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड, बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोजांथार बेबायदि सरकार नांगौ जादों आरो मोजांथार बेबायदि दैदेनगिरि नांगौ जादों। दा मोजांथार जुदि दैदेनगिरि नांगौ जानायलाय दिनै जोङो बेबायदि बिजाथिखौ, बेबायदि हानजाखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो बेबायदि जोंनि एक्स वार्कार बेबायदि आफादनिफ्राय बेखौनो थांखि लानाय जादों। आरो बेबायदिनो जोङो थांखि लानानै बेखौनो जोङो थिरांथा खालामनाय जाबाय जे फैबाय थानाय बे 7 तारिखनि इलेकसनाव, बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो इउपिपिएल हानजाखौ बेबायदि सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोनायखौ जोङो बेबायदि थांखि लादों। आरो बेबायदिनो जोङो इउपिपिएलनि जानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय जोंनि जिथु एक्स वार्कार हानजा, बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हानजा, बे हानजाया नान पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै, एस'सियेसन हिसाबै जों दादों। होमब्लाबो जोंनि माबा मोनसे जौगानायनि थाखाय, रायजोनि मोजांनि थाखाय आरो जोंनि एक्स वार्कारफोरनि मोजांनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानिया जागोन होननानै आसा फारिनानै दिनै जोङो। थोंजोङैनो बे इउपिपिएल हान्जाखौनो दिनै जोङो सापर्ट खालामगासिनो। बे सरकार बिटिआर जिथु बे सरकारा जिथियानोखि फैगोन बा इउपिपिएल जिथियानोखि सरकारा फैगोन, होमब्लानिया जोङो जोंनि एक्स वर्कार, बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कारनि जिथु जोंनि जिथु गुबै थांखिफोर आरो बेबो दंफायो जे जोङो बिएसि एकर्ड जाबाय, बड'लेण्ड मुभमेन्ट बे एक्स वर्कार हान्जाया जेबो बेबायदि बेनिफिट मोनबोआखै, अनसुंथाइ मोनबोआखै। आरो 2003आव बिटिसि एकर्ड जाबाय, बेयावबो जोङो माने बिएलटिफोरखौ बेबायदि जों नुदों, बिथांमोनाबो अनसुंथाइफोर जेरै मोननांगौ बेखौ सम्पुर्न मोननायखौ जों नुबोआखै। दा बेनिखायनो बे बर'लेण्डनि थाखाय नांबोनाय जोंबो मोनसे हानजा हिसाबै दिनै जों बेखौनो मोनसे आसा खालामदों जे बिटिआरआ जुदि सरकार जायोब्ला बा इउपिपिएलआ जुदि सरकार दायोब्ला, दिनै जोङो बे इउपिपिएल सरकारनिफ्राय जों बेखौनो आसा खालामदों जे जोंबो माबा मोनसे थांना थानायनि खार'ने माबा मोनसे अनसुंथाइ, बेबायदि हेफाजाब मददखौ जोंबो एक्स वार्कार हानजा जानानै जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जायनि जाहोनाव दिनै जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होदों होननानै जों इउपिपिएलजों बोरै बुजाफरा दोङो होननायाव जों बेखौनो जों स्पस्त बुंगोन, दिनै जोङो इउपिपिएल बे राजनितिक बे हानजाखौ जोङो सरकाराव लाबोथारनो थाखाय दिनै जोङो माने एखेबारे स्पस्तभाबै जोङो बुजाफरा बेबायदि जोंहा रायलायनाय जाबाय आरो बेबायदिहैनो जोङो खामानि मावगासिनो। जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हिसाबै जोङो गोबांथार बेबायदि मबिलाइजनि खामानिफोरखौबो जों मावगासिनो दङ। आरो जोंनि गोदोसोना थानाय गोदोनि जाय वार्कारफोर दोङो, बिथांमोनखौ गुबुन गुबुन बेबायदि हानजायाव दंमोनब्लाबो दिनै जों बिथांमोनखौ जोंनि बेबायदि मोननांगौ मोनथायफोरनि बे बाथ्राफोरखौ लानानै जों गोबांथार बेबायदि जोंनि लोगोफोरखौ, गोदोनि लोगोफोरखौ बेबायदि गुबुन गुबुन पार्टियाव थाब्लाबो बिथांमोनखौ जों लाबोनो हानाय जादों आरो बेबायदिनो लाबोगासिनो दङ। आरो बेनिखायनो जोङो जोंनि बे इउपिपिएल सरकार, इउपिपिएल हानजाजों दिनै जोंहा मोजां बेबायदि मोनसे सोमोन्दोआ बेबायदि जाबोगासिनो दङ। आरो बे हिसाबै जोङो जोंनि बेबायदि बर' रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायो, दिनै फैबाय थानाय जिथु इउपिपिएल हानजा जे सरकार दानो थांगासिनो दङ, बे सरकार दानो थांनायाव जों जे बर' माहारि जानानै, बर' रायजो राजा जानानै जोंबो जे देरहानायनि बा बेबायदि उन्नतिनि, जौगानायनि बेफोर गासै खामानिफोरखौ जों जे मोननांगौ। खारन जों नुदों दिनै बिपिएफ सरकारा 17 बोसोर बेबायदि रायजो सासन खालामनानैबो जोंनि जेरैबायदि जौगानांगौ बेफोर जौगानायनि खामानिखौ बिथांमोना बेबायदि मावफुंनो हायाखिसै। आरो जोंनि फरायनानै थानाय, बेबायदि गोजौ थाखोआव फरायनानै थानाय गोबां हिखित बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि नांगौ बायदि बेबायदि सरकारनिफ्राय बेबायदि साखरिफोरखौ बेबायदि होनो हाबोआखै, जों बेफोरखौ नुदों। दा बेनिखायनो जोङो बेखौनो सानदों आरो बेखौनो जोङो हास्थायदों, बे गोदान जिथु सरकार फैगोन इउपिपिएल सरकार, बे हानजानि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि गोबांथार जौगानायखौ मोनगोन आरो मुलाम्फा जागोन। आरो बेजोंनो जोङो जोंनि रायजोआव बे बिटिआर ओनसोलाव जोङो बर'खौ बेबायदि गोजौ थाखोआव बेबायदि सिनायथि होनो हागोन। आरो बयबो जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय बे बिथांमोनाबो बेबायदि माबा मोनसे खामानि मावनानै बेबायदि गावनि हारिखौ जौगाहोलांनो, बेबायदि खामानिनि जाथिनि थाखाय मावनो बेबायदि ओंखारबोनो हागोन। बे आसा फारिनानै दिनै जोङो बेबायदिहाय ओंखारबोनाय जादों। गुबुन हारि गुबुन बेबायदि पलिटिकेल हान्जा जेरै बिपिएफ हान्जा, बेखौनो जों बुंनांगोन, खारन बिथांमोनानो 17 बोसोर जोंनि बे बिटिसि ओनसोलखौ बेबायदि सालायबोदोंमोन, बेबायदि राजत्व खालामबोदोंमोन। नाथाय बिथांमोना गासैबो बिथिङावनो जोंखौ मा डिप्राइभ खालामबोदों, माने नायसनबोआखै। जेरै बुंनो थाङोब्ला जोङो बुंनो हायो, गावसोरनि जायफोर केडार, बिएलटि जायफोर बिथांमोननि केडारफोर दंमोन, दिनै बिथांमोनखौनो गासैखौबो बेबायदि बिथांमोना अनसुंथाइ होनानै माबा मोनसे गावनि आथिङाव गसंनो थाखाय बा थांना थानायनि बेबायदि राहाफोरखौ होनो थाखाय बिथां हाग्रामा जिथु सरकार, बिपिएफ सरकार, बिथांमोना हाबोनाय जायाखै। दा बेनिखाय जोङो नुदों बिथांमोना गोबांथार बेबायदि आयदायावनो बेबायदि बिथांमोना फैलार जाबोदों। जेरैहाय जोंनि रायजो राजाया मोननांगौ जि मोनथायफोर, जेरै जब कार्ड, जेरै बिद्ध पेन्सन, बेबायदिनो गोबां बेबायदि बिथिंनि जिथु अनसुंथाइफोर। बेफोर अनसुंथाइफोरखौ बिथांमोना बेबायदि मोजां रोखोमै मावनानै होनो हायाखै। आरो जोंनि जिथु लामा दालांफोर भितरिया ओनसोलफ्राव बेबायदि गोलैसोनानै दोङो, दाबो लामा दालांफोरा दाबो जायाखै, गोबांथार बेबायदि माने गाज्रि अबस्थायाव गोलैनानै दङ। दा बेफोर बेबायदि खामानि मोजां मावनो हायैनि खार'ने दिनै जों बिथांमोनखौ बेबायदि सापर्ट होनो बा मदद होनो जों दिनै हाबोआखै। इउपिपिएल दोलोजों नोंथांमोना इउपिपिएल हान्जाखौ बेबायदि सापर्ट होनो ओंखारनायजों लोगोसेयैनो दिनै प्रमद बर' सार, गबिन्द सार बिथांमोनखौ जोङो स्पस्त भाबै जोङो दिनै बुंगोन, बिथांमोननि सायाव जोंहा एट दा 100% बिदि आसा मोनसे दङ। खारन बिथांमोननि जुगिदिनो जोंनि जिथु बिटिआर ओनसोल, बे बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि जौगानांगौ, जेरैबायदि जोंनि बर' माहारिनि गेजेराव जौगानांगौ, बे गासैबो जौगानायखौ गासैबो खामानिफोरखौ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो स्पस्त भाबै बेबायदि मोननो हागोन होननानै जोंहा दृढ़ बिस्सा बा फोथायनाय दङ। नोंथांमोना आफाद दानाय हिसाबै बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार जिथु आफाद दाबाय, बे आफादखौ दैदेनलांनो थाखाय जोंहा बेबायदि सेन्ट्रेल कमिटि जों दाख्लैसो दानाय जाबाय। बे सेन्ट्रेल कमिटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जिथु मावलांनांगौ बा सोलिनांगौ, बेफोर गासै बिथिङाव जिथु बायल' दानो गोनां दङ, बे गासै नियम नितिफोरखौ जोङो सेन्ट्रेल आफादनि गेजेरजों जोङो दानाय जागोन।